गाबोन जुदि काउन्सिल इलेक्शनाव बिजेपि इउपिपिएल गावस्रालायनाय जायोब्ला बै दिलीप सयखिया नोंथांमोनखौ जोगारगोन ना जोगारा परिबर्तन नांगौना बे साननाय हनायखौ एसे चेन्ज खालामनांगौ अब्ला गासिबो बिथिङाव जोङो सोलायनायखौ नुनो मोनगोन जि साननाय हनायजों रायजो राजा नोंथांमोना गब'फानाङा बेनो स्पष्ट जे बिथांमोना दिनै दुरबलताखौ प्रमान होनाया जुदि दुर्गा दास बर'नो भटखौ होनाङाब्ला जोङो दिलीप सयखियानो मानि थाखाय होनांगौ बेखौ सों रायजो राजा नोंथांमोना वार्निं टाइपनि मोनसे होनाय बायदि दिनै बे सन्देहआ दिनै रियेलिटियाव मोनसे महर लाफैबाय जे बिथांमोना दिनै हरावबो केम्पिं खालामनो गोनां बाध्य दिनै पार्टी हिसाबै नङा दिनै माहारियारि आफादानो दिनै हरावहाय खोमसियावहाय केम्पिं खालामनो मोनसेल' सोंथि रायजो राजा नोंथांमोननिसिम खोनानो मोनदों आं दिनै फंनैसो राव आरो बेखौ बुंग्राया गुबुन नङा दा बुंब्लाबो दाय जागोन अब्लाबो बुंनो गोनां आंबो बाध्य बेनिखायनो आं बुंथारनांगोन दिनै इउपिपिएलआनो एबसुआनो इउपिपिएल नैबे खोथाखौथ' जों बयबो रोखा मोनथिखायो थेवब्लाबो होननाय बाथ्रा थायो नङा होमबा बे थेवब्लाबो होननायनि गेजेरजोंनो आंबो थेवब्लाबो बुंथारनो गोनां बाध्य दिनै इउपिपिएल हानजा पार्टी हिसाबै बिथांमोना फिल्डआवहाय किसुमान खोथा बाथ्राखौ मिलायनो हायाखै अंकआ मिलायाखै बा बिथांमोना मा जाहोननि थाखाय दिनै एनडिएनि केन्डिडेट बिजाथि दिलीप सयखिया बिथांनो भट बिगोन मा बेसिसाव बिगोन मा ओंथिजों बिगोन बिथाङा दिनै जोंनि बिटिसि हालामनि थाखाय दरं उदालगुरि समस्तिनि गोलाव समनिफ्राय एमपि जाबोदोंमोन दिनै बिथाङा मा मावदों स' नैबेफोरनि बेले बेजेनि थाखाय दिनै बिथांमोना फिन खनसेबाव माहारियारि आफादा गोलाव समनिफ्रायनो सुक्ति जाजेननिफ्रायनो जेब्ला आफादगिरि बिथाङा थायो सीएम जायैनि सिगां बै समनिफ्रायनो दिनै लासै फैयै जि जिनिसखौ जोङो जानाङा होननानै गिबाय थादोंमोनबा बयबो लुबैदोंमोन जे बेबायदि जानाङा होननानै पलिटिकेल खैसाराव गाब्र'नाङा होननानै बयबो बा सानसे समाव बेबायदि जागोन बेखौ नुहुरखानानै बयबो एवेयारनेस मोनसे होखादोंमोन वार्निं टाइपनि मोनसे होनाय बायदि दिनै बे सन्देहआ दिनै रियेलिटियाव मोनसे महर लाफैबाय जे बिथांमोना दिनै हरावबो केम्पिं खालामनो गोनां बाध्य दिनै पार्टी हिसाबै नङा दिनै माहारियारि आफादानो दिनै हरावहाय खोमसियावहाय केम्पिं खालामनो गोनां बाध्य जादों बिथांमोना बुङो खोनादों जोङो बिथांमोना बुंदों जे दुर्गा दास बर' बिथांनो मानो भट होनो अब्ला सोंथिया फैयो रायजो राजा नोंथांमोन बुजिना ला खोथाखौ मोजाङै दुर्गा दास बर'नो भटखौ मानो होनो अब्ला बेनि सोलाय दिलीप सयखिया बिथांनो मानो होनो भटखौ जिहेतु दिलीप सयखियानि थाखाय बिथांमोना फोसावदिंनाय हाबाफारि गामि ओनसोलावहाय माहारियारि आफादनि मोनसे सिम्पेथिखौ लानानै माहारियारि आफादनि मोनसे जाथिनि सेन्टिमेन्टखौ लानानै बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि इमोसनजों गेलेनो नाजादों बहा थांखो बिथांमोननि मान मर्यादाफोरा हारिनि सिनस्रि जायखौ जोङो बुङो बिथांमोना दिनै सोरनि थाखाय भट बिनो फैदों दिनै बिथांमोना स्राङावहाय मोनसे आलादा महर लायो आरो खोमसियावहाय मोनसे आलादा महर लायो मिडियानि गेजेरजों बिथांमोना बाइट्स होयो खोनादोंमोन जोङो मोनसे समावहाय बिथांमोननि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनदोंमोन बिसायख'थिनि सिगां नैबे दफा नैबे हाबाफारिफोरा जाफुङाब्ला जोङो मोनसे गिदिर सिद्धान्त लानो थांगासिनो दं होननानै बोरो आरो दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे गुलाय गुजाय थासारि लाबोनो नागिरदों बिथांमोना दिलीप सयखिया बिथांखौहाय दुर्गा दास बर'नि सोलाय बिथांमोना भट बिनो फैदों आसरित जुदि दुर्गा दास बर'नो भटखौ होनाङाब्ला दिलीप सयखियानो मानो होनांगौ अन व्हाट बेसिस जोङो बिटिसि हालामनि रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसिनि सासे केन्डिडेटखौ फसंहोनो हादों बेनो जथेस्थ जोङो दुर्गा दास बर'नो भट होनांगौ बेनो जथेस्थ जे दिनै सासे बिटिसि हालामनिफ्राय दरं उदालगुरि बायदियावहाय मोनसे अपेन सीटआवहाय गेलेनायनि गोहो मोनसे दिनै नुहुरदों खाबु मोनसे नुहुरदों देरहानो हानायनि मोनसे लामा नुहुरदों दिनै जुदि क'क्राझार बियाबाव जुदि सासे बर'आ देरहालाङोब्ला मा लस दङ जुदि दरं उदालगुरियावबो सासे बिजाथिया जोंनि बिटिसि हालामनिफ्रायनो देरहालाङोब्ला
मा लस दङ रायजो राजाफोरमोन साननानै नाय खोथाखौ नाथाय बिथांमोना माबायदि बुजिदों आरो बिथांमोननि जि साननाय हनायजों रायजो राजा नोंथांमोना गब'फानाङा बेनो स्पष्ट जे बिथांमोना दिनै दुरबलताखौ प्रमान होनाया दिनै UPPL पार्टी हिसाबै बिथांमोना हाबनो हायाखै बुंनो हायाखै बेनि सोलाय बिथांमोना जिहेतु हारिजों हारि मोनसे सेन्टिमेन्ट थालायो बिथांमोना माहारियारि आफादखौहाय दैथायहरदों खना खनलि गामिफोरावहाय हर गेजेराव बिथांमोना केम्पिं खालामखुमादों बेनो प्रमान दिनै जुदि बिथांमोना थारैनो दिनै पाब्लिकनि सिगाङाव रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां एजेन्डा लाबोनानै जुदि इलेक्शन केम्पेइनखौ खालामनायमोनब्ला दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा दिनै फैनो गोनां बाध्य जायामोन दिनै हम मिनिस्टार बिथाङा फैनो थाखाय बाध्य जानाङामोन दिनै आसामनि गोबां केबिनेट मिनिस्ट्रि मिनिस्टार्सफोरा दिनै जोंनि BTCआव गाग्लोबफैनो गोनां बाध्य जानाङामोन मोनसेल' सिट ST रिजार्भ क'क्राझारनि दरं उदालगुरियाथ' ओरै पार्ट मोनसे BTC पार्ट मोनसे नन BTCनि अब्ला नायदो कम्पिटिशना बेसेबां टाइट दिनै मोनसे वान सिंगल पार्टिजों बिथांमोना जुजिदों अब्ला जोङो बेजों रोखा फोरमान जायो दिनैनि समावहाय अपोजिशना जोबोद स्ट्रं आरो बिथांमोननि जि एजेन्डा आरो रायजो राजाफोरनि सापर्टनि थाखाय बिथांमोना दिनै बेखिनि साहसखौ हादों अब्ला नोंथांमोना बिजिरलायदो रायजो नोंथांमोन आं आरोबाव गुलाय गुजाय खालामनो होननानै सानाखै खिन्थु जुदि दुर्गा दास बर'नो भटखौ होनाङाब्ला जोङो दिलीप सयखियानो मानि थाखाय होनांगौ बेखौ सों रायजो राजा बिथांमोना मा फोरमायगोन बिथांमोना बुंगोन NDAनि सार्थआव जिहेतु क'क्राझार बियाबाव जोंखौ NDA सापर्ट होदों बेनि थाखायनो जोङो दरं उदालगुरियाव सापर्टखौ होगोन सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ येस होननानै बेनो आं रिपिटेडलि बुंनो लुगैयाखै सापर्टखौ ला नाथाय जोङो एसे खायदा बाहायनायमोनब्ला बेनिखायनो जों गोग्लैसोनाय होनना बुंजायो जों हारिया एसे खायदा बाहायनानै जोङो माखासे मोबिलाइजेसन केम्पेइन खालामनो हागौमोन जोङो बुंनो हागौमोन दे नोंथांमोना बहा स्पष्ट नुहुरदों दिनै स्पष्टआ बेनो जे जों दिनै सासे अपेन सिटआवबो जोङो बिराद स्ट्रंहै जोंनि बर'निनो सासे बिजाथि बा जोंनि BTC ओनसोलनिनो सासे बिजाथिनो जोङो जिहेतु बेवहाय कम्पिटिशना बाहेरानि जों जागोन BTC भार्सेस नन BTC अब्ला जोङो थोंजोङै बेवहाय जोङो मोनसे गोहोखौ दिन्थिनो हायो जे दिनै जोंहाबो केपासिटि दङ बर'फोराबो केपासिटि दङ भटखौ देरहानो हानायनि बिदिसो पलिसि लानांगौमोन दिनै पिक्चारा जोबोद क्लियारमोन जुदि माहारियारि आफादा जुदि बेबायदि गुलाय गुजाय थासारिखौ लाबामोनब्ला बिथांमोना मानो हाब्र'नांगौ बेफोरबायदि नो डाउट खालाम सापर्ट किन्तु जि हर गेजेराव केम्पेइन खालामनानै मानसिफोरनि रायजो राजाफोरनि गेजेराव गुलाय गुजाय खालामनाया जोबोद गाज्रि जादों आरो बेखौनो बिथांमोनहा उननि समफ्रावहाय आरो माखासे मिडियानि गेजेरजों बाइट हरबावगोन किन्तु जों बयबो अलरेडि मिथिगौ एबसुआनो UPPLआनो एबसु दिनै बियो स्पष्ट नोंथांमोना दिनै मिडियानि गेजेरजों बाइट होब्लाबो होआब्लाबो बेखौ रायजो राजाफ्रा दिनै मेगनजों बयबो नुनाय जे दिनै थोंजोङै नोंथांमोना केम्पेइन खालामबाय थायो आरो मा खावलायदों दिनै बर'आनो बर'नि हेंथायै जोङो दिनै दिलीप सयखिया बायदिनो जोङो भट होनांसिगौ BTCनि सासे बिजाथि थासेयावबो जेरै जों देरहानो हानाय लामाखौबो बिराद थोंजोङै नुहुरखायोमोन बेवहाय नाथाय नोंथांमोना बे लामाखौ गाथेनो नाजाबाय थादों अब्लाबो रायजो नोंथांमोननि सायावसै नोंथांमोना बुजिगोन आरो सम फैयोब्ला चेन्ज जिथु परिबर्तन नांगौना बे साननाय हनायखौ एसे चेन्ज खालामनांगौ अब्ला गासिबो बिथिङाव जोङो सोलायनायखौ नुनो मोनगोन स' रायजोफोर खोथाया बेनो जोबोद सिम्पोल दिनै नोंथांमोना NDAनि बिजाथिनि थाखाय भट बिबाय फैबाय थानाय जितु काउन्सिलनि बिसायख'थि जागोन बेवहाय नोंथांमोना बर्तमान जे NDAनि फिल्डखौ गोबां जोंनि BTC हालामाव गोसारहोबाय नोंथांमोना दा सिन्तासो खालामनो गोनां दे फैबाय थानाय काउन्सिलनि बिसायख'थियाव नोंथांमोननि बिथाया थागोन ना थाया दिनै जिहेतु थांनाय समफोराव जों नुदोंमोन BJPनि सासे बा सासे अन रेकर्ड दासिमबो सासेल' बिथांमोना जोंनि BTCआवहाय सिट मोननो हादोंमोन काउन्सिलावसो बेबो दिनै फैनानै सुक्तिनि दारा दिनै मा जाखो दिनै UPPLआ गावसोरनि प्लेटफर्म बा गावसोरनि बिथाखौ BTCआवहाय
गावसिनि दोलोखौ गोख्रों खालामनो नाजादों ना दिनै गुबुननि बिथाखौ गोख्रों खालामनो नाजादों दिनै जोङो नुबाय मा बेनि अपोजिट जादों दिनै बिथांमोना अभार रुल खालामजागासिनो दङ बै हानजाजों जायजों बिथांमोना दिनै समाव एलायन्सआव दङ नाथाय बिथांमोना दासिमबो बे लेसनखौ लानो रोङाखै जे दिनै बिथांमोननि फाफ्लियाव सिलाइखौ जाननानै थपखौ होनानै खामानिखौ गावगासिनो दङ गुबुना जेरै बुंनाय बायदि जायो दिनै टिभिया जोंनियाव दङ पिक्चारा दिनै बाव दङ खिन्थु बेनि रिमट कन्ट्रलाहाय दिसपुराव स' बेबायदि दा नोंथांमोना साननो गोनाङा बेनो रायजो नोंथांमोन बेले बेजे जानाङा फैबाय थानाय जिथु काउन्सिल इलेक्सन नैबेयावहाय जोबोद गोनो गोथो मोनसे थासारि जानो थांगासिनो दङ माबोरै दिनै बिथांमोना सारा बिटिसियावहाय गावसोरनि वार्कार्सफोरखौहाय ओरैबायदि एक्सपान्ड खालामबाय दिनै जोङो हिसाब खालामबा जानांगौ UPPL निसायबो गोबांसिन बिथांमोननि दिनैनि समाव वार्कार्स दङ आरो बिथांमोना वेल्थबो दङ पावारबो दङ स' नैबे बेलायावहाय UPPLआ फिउचाराव थाहैगोन ना थाहैया बेबो दिनै बिथांमोना सिन्था खालामनो गोनां बेनिखायनो गोनो गोथो जायालाबासिनो दुर्गा दास बर'नो मानो भट होनांगौ होनना बुंनाय बाथ्राया थोंजोङै जोङो सिन्था खालामब्ला बिथाङा फार्स्ट एन्ड फरमस्ट बिथाङा सासे जोंनि थैनि एटलिस्ट बिथांनाव जोंनि टाइटेला दङ एटलिस्ट बिथाङा जोंनि BTC हालामनि बिनि सार्थ'आव जोङो दिनै बिथांखौ भट होनांगोन आरो मोनसे खोथा दिनै बिथाङा जोंनि हाग्रामैलारि बिथांनि रिजनेल पार्टी मोनसे बिनि दैदेननायाव दिनै बिथाङा सासे MLA नैबे सार्थ'आव नाथाय जोङो दिनै दिलीप सैखियानो मानो भट होनांगौ गाबोन जुदि काउन्सिल इलेक्सनाव BJP UPPL गावस्रालायनाय जायोब्ला बै दिलीप सैखियाया नोंथांमोनखौ जोगारगोन ना जोगारा बेखौबो सिन्था खालामनाया जोबोद गोनांथि आरो बेनिफ्राय मा बुंबावनो दङ मानो होनांगौ होनना बुंनाय बाथ्राया जुदि दुर्गा दास बर'नो भटखौ होनाङाब्ला दिलीप सैखियानो मानो होनांगौ बेखौ रायजो राजा नोंथांमोना स' बिदिब्ला रायजो नोंथांमोन आसा खालामबाय नोंथांमोना गोथौयै साननानै नायफिनबावगोन जाय बिथांमोना माखासे खोथा बाथ्राजोंहाय गोदावनो सानदोंब्ला दा गोदाव दाबो सम दङ सेकेन्ड फेज आरो क'क्राझारनि दंबावो आरो बेनि उनाव जोङो रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ जुननि 6आव स' गोलाव सम दंबावो स' नेनोसै आरो बेनि गेजेराव मा जालांबावो जों बेनि आपडेट्सफोरखौहाय सम लालांबाय थागोन स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय